Salah bicara Silvari on Siranga Serobu Siranga champion जागोन होननानै जों आसा खालामनायनिफ्रायनो बै जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलांनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ लानानैनो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय 2023 बिथांमोना दिनै सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनदों आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बिजनी दखरा एबसु आरो बेंटल दखरा एबसुनि गेजेराव जागायजेनदों आरो बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ बेखौनो लेंहरदोंमोन आरो हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां आरो बिथांनि आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि लादोंमोन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जायखौ जोङो बर'आव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो बेखौ लानानैनो गेलेनायनि बिथिङावबो बर'फोरखौ बुहुमनि बिखायाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जोङो 13 बोसोर बैसोसिमनि गेलेनायखौ जोङो बादायहोदों नाथाय जोंनि जिल्ला आफादफ्रा गोदोनिफ्रायनो बेखौ मावबाय थादोंमोन नाथाय सेन्ट्रेल हिसाबै जों थांनाय बोसोराव सेथि हिसाबै लादों देग्लाय नैथि जागोन आरो चिरां जिल्लाया देग्लाय थामथि जादों आरो जोंनि थांखिया बेनो जे जोङो गेलेनायनि बिथिङाव बर'फोरखौ जौगाहोनांगौब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फाउन्डेसना थिग जानांगोन बेनि थाखायनो जोङो जोंनि उन्दै जायफ्रा 13 बोसोर बैसोसिमनि बिथांमोनखौ जों गेलेनायनि गेजेरजोंनो साखा-फारा खालामनानै जोंनि बर' हारिखौबो गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' आफादा मावथांखि मोनसे लादों आरो मोनसे बाथ्राया गोजोननानै फोरमायनो नागिरदों आङो देग्लायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया जिल्ला आफादफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बादायलायनायनि उनाव जाय जिल्ला आफादा चेम्पियन जागोन बे जिल्ला आफादा अल आसाम फुटबल फेडारेसननि आन्डार 13 मुंख्लं सुजित नार्जारि बिथांमोना बादा होयो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो थोंजोङै मोनसे टीमा गेलेनो मोननायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं हौवासाफोरनि अनगायैबो हिन्जावसाफ्राबो बेबायदि गेलेनो हानायनि माखासे माबा थायो दा एबसु हिसाबै बैसोर हिन्जावसाफोरखौबो बेबायदि खेलायाव जौगाहोनो थाखाय माबाफोर थांखि लागोन जोङो दासान्दि फुटबलनि बेलायाव हिन्जावसाफोरनि बाथ्राखौ जों थांथ'वाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला जों बोसोरसालिया जथुम्मा जों खुंनाय जायो बै बोसोरसालिया जथुम्मायाव जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव बड'लेण्ड मुंख्लंआव गिबि मुंख्लं जानाय गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुङाव जोङो काबादि गेलेनाय बादायलायनायखौ स्पेसियेलि जोङो आइजोफोरनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बेखौ बादायहैनाय जायो आरो जोङो सानदों फैबाय थानाय समफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव माबा मोनसे गिदिर जोङो गेलेनायनि बिथिङाव जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा आरो बे बिथिङाव जोङो हौवा आरो हिन्जावखौ लानानैनो जों मोनसे गेलेनाय बादायलायनायखौ जों मावफुंनो थाखाय मोनसे मावथांखि जों लागोन बेखौ मिजिंथिनाय जादों आरो जुदि बयबो रायजो राजाफ्रा बयबो दल संगठना जोंखौ अनसायोब्ला हौवा हिन्जाव मोन्नैबो दोलोखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरखौ गेलेमु बिथिङाव दावगाहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थांगासिनो दङ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा एबार थामथि खेबनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि आन्दाराव 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बियो दिनै 9 आगस्ट आरो दिनै जागायदों बेनि फाइनाला 13 आगस्ट जाहैगोन बे आरो बे एबार थामथि खेबाव जोङो आगान होबाय आरो बियो बोसोरफ्रामबो जालांबाय थागोन जोंनि जिल्लानि सिङाव गासै मोनस्निथा दखरा दं मोनस्निथा दखरानि सिङाव बियो जागोन आरो जों गोजोननाय मोनदों थांनाय बोसोराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय बे
बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सनि जि मोनसे मावथांखिनि 13 बोसोर बैसोनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ खुंजेनदोंमोन आरो बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय जोङो बादायलायनानै चेम्पियनशिप जानो हादों। निस्सय जों एबारबो नैबे सानबानि हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि सिङाव मोनसे गोख्रों जों टिम सेलेक्ट खालामगोन आरो सायख'नानै मिरु एबसुआ जेब्लानाखि बे खेलाखौ बानजायगोन अब्ला जों बाहाय बाहागो लाहैगोन गोख्रोङै आरो बाहागो लानानै जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दं। जों एबारबो चेम्पियनशिप थाखाय जोङो मिजिंथिदों आरो बे खेलायाव जोङो एसे गोसो थुलुंगाखांनायनि थाखाय गोबां नङाबाबो जोङो बेवहाय माखासे बान्थाफोरखौ जों दोननाय जादों। चेम्पियनशिपनि थाखाय जोङो बाहाय 20,000 नोगोद रां थागोन आरो बिथांमोननो ट्रफि थागोन आरो रानार्स आपनि थाखाय 15,000 नोगोद रां थागोन बिथांमोननो ट्रफि थागोन आरो बिनि अनगायैबो खेलाया जिहेतु सानबा जागोन मोनफ्रोमबो खेलानि एगेन्स्टआव साफा साफा बय अफ द मेच जोङो बाहाय सायख'नाय जागोन आरो बय अफ द मेच बे गेलेगिरिनो 1,000 नोगोद रां होनाय जागोन ट्रफि होनाय जागोन बे मोनफ्रोमबो खेलायाव। बेनिफ्राय जोबथा फाइनाल खेलायाव जोङो बाहाय चेम्पियनशिप रानार्स आपनि अनगायैबो जोङो बय अफ द टुर्नामेन्ट जों सेलेक्ट खालामगोन आरो बिथांनो जों ट्रफि होगोन आरो 2,000 जोङो नोगोद जोङो बान्था होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो माने हाइस्ट स्करार बिथांनोबो जोङो ट्रफि होगोन आरो 2,000 बान्था होनाय जागोन आरो बेस्ट माने गलकिपार बिथांखौबो जोङो सायख'गोन आरो सायख'नानै 2,000 नोगोद रां आरो ट्रफि होनाय जागोन।